इपिपिएल हानजानि दिनै मिडिया सेल दैदेननायाव परबजरा जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय पेरेन्ट कमिटि गुबुन गुबुन सेल दैदेनगिरिफोरजों जों दिनै बेयाव मोनसे लोगो हमलाय जों हाबाफारि खुंदों। जों बे हाबाफारियाव जोंनि इपिपिएल हानजानि जोंनि थांखि आदर्शनि सायाव जों सावरायदों। जिहेतु दिनैनि समाव 2020 मायथाइनिफ्राय दिनै इपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकारा प्राय 4.5 बोसोर बारबाय। बेनि समाव जों इपिपिएल हानजा दैदेननाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा जुथायै मा मा हाबाफारिफोर मावदों जों बेनि सायाव जों दैदेनगिरिफोरजों जोङो मत बिनिमय खालामलायदों। बेयाव परबजरा जिल्लानि दैदेनगिरिफ्रा जोंनो मोजां रेसपन्स होदों आरो जों गुवारै सावरायदों। फैगौ समाव जिहेतु जोंना इपिपिएल हानजानि दैदेननाय मानगोनां जोंनि इपिपिएल हानजानि आफादगिरि आरो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा आथिखालाव जाखिनि सरकार दैदेननायनि गेजेरजों रायजो राजाफोरनो गोबां जों बिथांखिफोर होदों। बे बिथांखिफोरखौ जोङो फारि फारि जों मावफुंगासिनो दङ। जों दिनैनि समाव बुंगोन 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि उनावहाय जाखिनि जों दिनै समाव जों रायजो राजाफोरनो मोजां थासारि होदों, मोजां आबहावा होदों, सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय फैदों, सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि फैदों। बे नोजोरखौ नायोब्ला जों दिनैनि समाव जों जाफुंसारनाय जों बुंनो हायो। मानोना सिगां समफोराव थांनाय गोलाव 17 बोसोराव BPF दैदेननाय BTC ओनसोलाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव गोबां बोथोराव गोबां हांगा दांगामा जायोमोन। नाथाय दिनैनि समाव जोंनि इपिपिएल दैदेननाय सरकारनि समाव बे ओनसोलाव जेबो रोखोमनि हांगा दांगामा जानायखौ जों नुनो मोनाखै। सुबुंफोरा गोजोन गोसोयै गाव गावनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनायखौ जों नुनो मोन्दों। जों बेखौ बुंनो हायो। दिनैनि समाव इपिपिएल दैदेननाय BTC सरकार आरो आसाम सरकारा जों जिहेतु जों आसाम सरकारनिबो जों एलायन्स जों सरकारनि जों बाहागोदार, जों दिल्लीयावबो जों बाहागोदार NDA सरकारनि, जों बे हिसाबै जों बुंनो हायो फैगौ समाव जोंनि इपिपिएल हानजाया सुबुंफोरनि अनसायनाय आरो सुबुंफोरनि मोजां खामानि मावनानै जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो मोजां थासारि जों लाबोनो जों नाजादों। आरो दिनैनि समाव जों जाखिनि हाबाफारि जों मावफुंदों बेफोर गासिबो थासारिफोरा जोंनि रायजो राजाफोरनि मदद, रायजो राजाफोर अननायनि थाखाय जों जाफुंसारदों होननानै जोङो फोथायो। बेनि थाखायनो आं गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम इपिपिएल हानजानि जानानै बिटिआर सरकारखौ मदद होनायनि थाखाय जों धन्यबाद होयो, साबायखर बावो। जोंहा मिजिं दङ फैगौ समाव परबजरा ओनसोलखौ जों जुदि जौगानांगौ खालामनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि फारसे जोंखौ मदद होनांगोन आरो जों रायजो राजाफोरनि थाखाय जों मोजां खामानि मावनो थाखाय जों जेब्लाबो साखाफारा जानानै दङ। दिनैनि समाव इपिपिएल हानजानि फारसे गुबुन गुबुन हानजानि गुबुन गुबुन थाखोनि रायजो राजाफ्रा जोंखौ सानफ्रोमबो मदद होनो सिगांबोदों आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय जोंनि हानजा फारसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा दिनैनि समाव गोसो होबोनायखौ जों नुनो मोन्दों। बे बेलायै फैगौ समाव इपिपिएल हानजा दैदेननाया BTC सरकारा फिन खेबसेबाव बे बोसोरनि सेप्तेम्बर अक्ट'बर जानो गोनां बिसायख'थियाव इपिपिएल हानजाया गावनो हारसिङैनो बा लोगोआरि हानजाफोरनि मददजों मेजरिटि भट मोननानै जों जे सरकार दाबावगोन बे दिनैनि समाव रोखा जाबाय। मानोना दिनैनि समाव इपिपिएल हानजा दैदेननाय हानजानि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददआ सानसेनि उनाव सानसे गोबां बांबोगासिनो दङ आरो बे बांबोनाया फैगौ समाव जोंनि ओनसोलखौ गोख्रों जौगां खालामनायाव गोबांथारै मदद होगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। गासिबो माबायाव बिटिआर सरकाराव माने BJP-जों एलायन्स खालायगोन नामा इपिपिएलआ? बे सोंलुनि फिननायखौ जोंनि इपिपिएल हानजानि दैदेनगिरि हाइकमान्ड आरो जोंनि लोगोआरि हानजा BJP-नि दैदेनगिरिफ्रा बे आयदानि सायाव बिथांमोना मोजां थासारिनि सावरायनायनि गेजेरजों थि खालामगोन। दिनैनि समाव जों बेखौनो बुंनो हायो इपिपिएल हानजाया दिनैनि समाव मोनफ्रोमबो जिल्लायाव, मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव, मोनफ्रोम प्राइमारि ओनसोलाव जोंनि इपिपिएल हानजाया गोख्रोङै मजबुतसिन जादों आरो बे गोख्रों मजबुत जानायनि गुबै हाबाफारियानो जादों जोंखौ रायजो राजाफ्रा आंगोयै जोंखौ बोजबदों आरो बे आंगो बोजबनायानो फैगौ समाव जोंनि ओनसोलखौ जेरैबो बिथिङाव दावगासारनायाव मदद होगोन जों बेखौ बुंनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु,
इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसन्नोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।